खुलुमबाय। दिनै 13 एप्रिल 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंलांदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। रां थिसननाया आसा खालामनायनिख्रुइ साबसिन फिथाइ होनो हागौ। मोनसे सिनाय मोनै मेसेजआ नोंथांनि साननायखौ सोलायहोनो हागौ। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। वृष राशि। थाबथानाय रांखौ दिनै मोननो हागौ। मोनसे गोजाम जिंगाया जोबनो हागौ। वृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। मिथुन राशि। गोदान सोमोन्दोनि जागायजेननायनि थाखाय साना मोजां। जायखिजाया थांखिया सोमोनांथाव जानो हागौ। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। कर्कट राशि। सासे गोजाम लोगोआ फिन सोमोन्दोआव फैफिननो हागौ। मोनसे सिमांआ नोंथांनो मोनसे नेरसोन होनो हागौ। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। सिंह राशि। हरखाब खरसाया बांनो हागौ। सांग्रां था। सोरबा गोजाम लोगोआ हरखाबै नोंथांनि सिगाङाव फैनो हागौ। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। कन्या राशि। मोनसे मावथांखियाव मुलाम्फा जागोन आरो राङा बांगोन। जायखिजाया सोरजिनाय एबा साननाया भाइरेल जानो हागौ। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। तुला राशि। गुबुन हादोरारि फुंखाफोरनिफ्राय आयनि जाथावना। सासे गोजाम लोगोनिफ्राय मोनसे खौरां फैनो हागौ। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। वृश्चिक राशि। मुलाम्फा रानलायनायाव मुलाम्फा जानो हागौ। बेरेखा हान्जानि सानथांखिया फेलें जागोन। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। धनु राशि। बेंकजों सोमोन्दो गोनां खामानियाव मुलाम्फानि थासारिया सोमजिगासिनो दं। नोंथाङा बुंनाय माबा मोनसे बाथ्राया ससियेल मिडियायाव ट्रेन्ड जानो हागौ। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। मकर राशि। जिउ लोगोरिजों मोनसे जर'खा आयदानि सायाव सावरायनाय जागोन। मोनसे आबुं जायै लुबैनाया जाफुंसार जानो हागौ। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1। कुम्भ राशि। दाहार लानाय रांखौ मोनफिननायनि जाथावना दं। मोनसे गोजाम मुवाया दिनै मोनसे गोदान खाबु होनो हागौ। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। मीन राशि। मोनसे गिदिर गोरोबथाया मुलाम्फायाव सोलायनो हागौ। नोंथांनि सानबोलावरिया दिनै मोगथाङाव महर लानो हागौ। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।